17 বছৰত শান্তি আনিব পৰা নাই, 5 বছৰত শান্তি আহিল। 50 বছৰত অশান্তি আছিলে, এই 5 বছৰত শান্তি আহিল। ইয়াত प्रमद बन्धु बिथांनि राव दा बे जाहैबाय 17 बोसोराव माने बिराद असान्थिमोन जाहैदों आरो मानाव गिदिर महिलारि सारनि दैदेननायाव आरो दा गावनि दैदेननाय माने प्रमद बन्धु बिथांनि दैदेननायाव माने बिराद सान्थि जाहैबाय आरो ओमफ्राय बिराद डेभेलप जाहैबाय। 17 बोसोराव माने जेबो मावाखैनो रायजो राजाफोरनि थाखाय आरो डेभेलपबो गैया, सान्थिबो गैया, जेबो गैया जाहैदों नङा होमबा रायजोफोर? दा 17 बोसोरखौ लायाबानो दिनै बै प्रमद बन्धु बिथांमोन बायदिया राजनिति खालामनो हाया रायजोफोर। प्रमद बन्धुल' नङा, माने BPF दोलोनि जायफोर एगेन्स्ट पार्टि एबा एगेन्स्ट पार्टि दोलोफोर बैफोर 17 बोसोरखौ लायाबानो माने जेबो राजनिति खालामनो हाया रायजोफोर। जिहेतु बाथ्रायानो गैया बिथांमोना, नङा होमब्ला? दा सान्थि आरो असान्थिखौ दिनैनि दिनाव जाय दैदेनगिरिया सिनायनो रोङा बा मिथिनो रोङा आरो बर' फिसानि गाबनाय मिनिनायफोरखौ नोजोर होनो रोङा, माने नैबे जोंनि BTCआव माने राजनिति खालामनानै जेबो लाब गैया रायजो राजाफोर, नङा होमब्ला? दिनै प्रमद बन्धु बिथांनि सरकारखौ मानो बे जोंनि सारा BTCनि रायजो राजाफ्रा गिखो बेखौ नोजोर होग्रोनांगोन, बेखौ सिन्था खालामग्रोनांगोन। बिनिफ्रायसो माने बे प्रमद बन्धु दैदेननाय UPPL सरकारा माने दुगा जानाया मोजां आरो रायजोफोर। दा दिनै बिथांमोना सान्थिखौल' नुयो रायजोफोर, नङा होमब्ला? बे सान्थिजोंल' बुंफबनाय बे बिटिआर सान्थि सुक्ति जाहैदों, माने असान्थियानो गैला रायजोफोर, नङा होमब्ला? दा जोङो बेखौनो सिन्था खालामनांगोन रायजोफोर, नङा होमब्ला? दिनै बै समाव असान्थिखौ सोर लाबोदोंमोन, नङा होमब्ला? जेब्लानाखि मानाव गेदेर महिलारि सारा आन्दलनखौ दोनथ'नानै BTC सान्थि सुक्तिखौ लानानै फैदोंमोन, बै समाव BTC सान्थि सुक्तिखौ नाङा, BTC सान्थि सुक्तिया जोंनि बर' हारिनि थाखाय माने फोलोमजोबनो हानाय मोनसे सान्थि सुक्ति नङा बे होननानै समग्र जोंनि बर' फिसाफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ बिथाङा मा खालामदोंमोन, थगायनानै आन्दलन खालामदोंमोन आरो मा रायजोफोर। दा बै समाव असान्थिखौ सोर लाबोआमोन? प्रमद बन्धु बुंलाय, बै समाव असान्थिखौ सोर लाबोआमोन? बिथांमोनाथ' बुंबा बिराद दुखु मोनो आरो बुंनो गोनांबो बुहुद दं सानो, ओमफ्राय माखासे खिनि खेथ्रआव माने बाखि दोननांगौ जायो आरो, नङाब्ला बिथांमोना बिराद गाज्रि रायला हरो। आंखौबा बे 17 बोसोराव नोंसिनि हाग्रामा महिलारि बिथाङा मा मावदों खाना होनला हरो आरो, मोख्रा खाया नांनाय इउटुबार होनला हरो माने बेफोरबायदिनो बुजिया सोमजिया बिथांमोना बिराद बायदिसिना बुंलाबायो आरो। दा 17 बोसोराव जुदि हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखैब्ला दिनै बिथाङा न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बबे लामाजों थाबायो आरो दिनै बबे हस्पिटालाव दिनैनि दिनाव माने बिथांमोना फाहामथाय खालामनो लाङो, बबे कलेज, बबे CIT बेफोरबायदियाव फरायो, नङा होमबा? आरो दिनै गोबां माने हाग्रामा महिलारि सारनि माने मावनायखौ दिनै फोजोबनो हाया। दिनै सान हर बिथांमोननि मावनायखौ हिसाब खालामबाबो माने बुंनानै फोजोबनो हाया आरो। दा बैफोरबायदि मावनायखौ लानानैबो दिनैनि दिनाव बिथांमोना बे 17 बोसोराव जेबो मावाखै आरो बे 17 बोसोराव असान्थि बैफोरबायदि गाज्रि बाथ्राखौल' बिथांमोना बुङो रायजोफोर। बिदिबा सोर दुखु मोना जानो, नङा होमब्ला? लासिं सिं। दा बे दोलोआ लाजिनो रोङा। दा बड'लेण्डनि मुङाव दिनै प्रमद बन्धु बिथाङा मा अबस्था खालामखो? दा बै समाव बड'लेण्ड मोनाबा जिराया, नांगौबा जिउ होगोन अब्लाबो बड'लेण्डखौ नांथारगौ होननानै बिथाङा अनेक माने स्ल'गान गायदोंमोन आरो, नङा होमब्ला? दा बिथांनि जेनाखि टारगेट, बे टारगेटआ दि BTCनि चिफ जानायनि मोनसे सिमां, बै सिमां सुजुनानैसो बिथाङा बड'लेण्ड खालामदों रायजो राजाखौ लानानै। बे रायजो राजाफ्रा रावबो मिथियामोन रायजोफोर। दा दिनैसो फाइनालि बिथांनि साननाय हनायखौ जोंनि बर' फिसाफ्रा, बर' रायजो राजाफ्रा मोगथाङाव लासैनो नुलांबाय आरो। दा दिनै बै समाव आन्दलननि मुङाव रोजा रोजा बर' फिसाफ्रा दिनै मानो थैनो गोनां जायामोन? बे बिटिआरनि थाखाय जुदि जोंनि बर' फिसाफ्रा आन्दलन खालामदोंमोनब्ला होमबा नोंथाङा मानो बड'लेण्ड मुं लानानै आन्दलन खालामामोन? दा दिनै बैफोरखौ बुंबा बिथाङा लाजिनो गोनां जायो। दा दिनै हाथियार लानानै संग्राम खालामग्रा जेनाखि NDFB बिदा फंबायफोर, जाय समाव NDFB होनोब्ला
माने जोंनि सारा माने बुहुमाव माने गिख्राङोमोन नङा होमब्ला दिनै बै आफादफोरखौ दिनै प्रमद बन्दु बिथाङा मा अबस्थायाव दोनखो जों बेखौ सिन्था खालामनांगोन रायजोफोर दिनै जायनि थाखाय बिटिआर एग्रिमेन्टखौ बिथाङा मोनबोनाय जादोंमोन जायखौ लानानै बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोदोंमोन दिनै बै एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनै मा अबस्थायाव दं बिथाङा दिनै नोजोर होदोंना आरो दिनै सोङै प्रमद बन्दु बै एनडिएफबि बिथांमोनाव सोङै आरो समग्र बे जोंनि बिटिआर बासि आरो सारा बुहुमनि बर' फिसाफोरनाव सोङै सान्थिया मा आरो असान्थिया मा रायजो राजाफ्रानो बिनि फिननायखौ होगोन प्रमद बन्दु बिथाङा सान्थि सान्थि सान्थिखौल' नुयो नङा होमब्ला दिनै बिथाङा सान्थि होनबानो सान्थि जागोन नामा दिनै सान्थि जादोंब्ला एनडिएफबि बिदा फंबायफ्रा मानो गोदान राजनिति हान्जा जोनोम होनो गोनां जाखो बेखौसो फार्स्ट सिन्था खालामनांगोन आरो बै समाव बुंदोंमोन नोंथाङा एनडिएफबिफोरनि थाखायनो माने सुक्तिया जादोंब्ला फार्स्ट माने प्रायरिटिखौ एनडिएफबि बिदा फंबायानो मोननांगोन नङा होमब्ला दिनै प्रायरिटिया बोरैलै प्रायरिटिखौथ' बार होदो दिनै केसबो जोबा माबो जोबा खुनु बिथांमोना माने चान्सआनो गैया बिदिबा माथो सुक्ति खालामगोन नोंथांमोनालाय एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ थगायनानै बिदिबा मानो सुक्ति खालामनानै लाबोखो दिनै समग्र रायजो राजाफोरनाव सोङै सोरबा बे बिटिसिआव सान्थि जादों नामा सोरबा प्रमद बन्दु आरो सासे सानै दैदेनगिरिनि अनगायै खुनु सान्थि गैया रायजोफोर दा बेखौ बिथांमोना दिनै सिन्था खालामा आरो दा दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरनि काहानि नङा होमब्ला मोनसे समाव गिलु फालु मानि सारा जोंनि बुहुमावनो बिथांमोनखौ गियोमोन बिएलटि आरो एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ नङा होमब्ला दिनै फाइनालि बै बिथांमोनखौनो दिनै बिथांमोना मुगै जानायनि अबस्थायावसो दोनबाय जाय बिथांमोनखौ लानानै जोंनि बे बिटिआरआ एबा बिटिसिआ जोनोम मोनदोंमोन दिनै बै बिथांमोनखौ बिथांमोना मा खालामखो आरो बिथांमोननि हिस्ट'रिया फाइनालि मा जागोन दिनै बिथांमोना बेखौबो सिन्था खालामाखिसै रायजोफोर दा बिथांमोनालाय मा मिथिनो नङा होमब्ला जाय बिमा बिफाया गथ' गोमाजायो बै बिमा बिफायासो दुखुखौ मोनथियो होननाय माबा मोनसे काहानि दं आरो जेनेबा जायहा लेबार मावनानै थाखा फैसा गिलु फालु खस्थ'यै खामायो अब्लासो मानि बै बिथांमोना थाखा फैसानि बेसेना मा बेफोरबायदि मिन्थियो आरो दिनै प्रमद बन्दु बिथांमोना खुनु खस्थ' गैया बस्थ' गैया नङा होमब्ला दिनै रायजो राजाखौ थगायनानै गादियाव फैबाय दा बिथांमोनालाय रायजो राजानि सान्थिखौ माखौ नुनो नङा होमब्ला दा बेनो जाहैबाय बिटिआरनि सान्थि जाहैदों बुंबाबो बुङाबाबो लाब गैया होननाय जायो रायजो राजाफोर नङा होमब्ला माने बिथांमोना कयेकजना माने बुजिनानैबो बुजियै बायदि माने मोसौ सायसो आरो माने गासिखौबो बुङाखै रागा जोंनानै लाब गैया आरो दा 50 बोसोरावदि मानो असान्थि जादोंमोन नङा होमब्ला बिनि फिननायखौ दिनै साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रानो मोनथिगौ खिन्थु दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथां आरो इउपिपिएल दोलोनि मानसिफ्राल'नो मोनथिया बै 50 बोसोराव मानो माने असान्थि जादोंमोन नङा होमब्ला बै 50 बोसोराव असान्थि जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि बर' फिसाफ्रा बै समाव गावनि हारिनि जातिनि थामोनथाखौ लानानै बड'लेण्ड दाबिदोंमोन आन्दलन खालामदोंमोन दा बिनि थाखायनो बै समाव गोबां मानि जोंनि हारिनि गेजेराव मानि दाङाबाजिबो जादोंमोन आरो पुलिस मिलिटारिनि गुलियाव जिउबो खोमानो गोनां जादोंमोन आरो गोबां बर' बिमा बर' फिसाफ्रा मा जादोंमोन रान्दिबो जानो गोनां जादोंमोन मानि अनेक मानि जाथावै मानि जाथायफ्रा जोंनि बर' फिसानि जिउआव फैदोंमोन आरो दा बैफोरखौ दिनै प्रमद बन्दु बिथाङा मानो बावखो दा बै समाव आन्दलन खालामनायाव बिदिबा हाग्रामा महिलारि सारासो गन्दगल बानायदोंमोन नामा असान्थि बानायदोंमोन नामा दा बै समाव प्रमद बन्दु बिथाङा बै 50 बोसोरनि सिगां आन्दलन खालामाखैमोन नामा दा दिनैनि दिनाव प्रमद बन्दु बिथाङा मानि गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंबा मानि गावहा प्लास पइन्ट जागोन बेफोरबायदि सिन्था खालामनानै बेफोरबायदि नाना बाना बाथ्रा बुङो रायजोफोर बेयाव जेबो गैया आरो बिटिसिआ दिनै हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो दिनै गिलु फालु डेभेलप जादों खिन्थु नैबे 5 बोसोर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेबो डेभेलपमेन्ट गैया आरो बिथांमोना जेबो मावनो हायाखै रायजो राजाफोर आसनिल' दं बिथांमोनाव जेव जेव खिन्थु आसनिनि दारै जेबो मावनो हायाखै दा जेखि बुङा दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांनि जेनाखि बाथ्राफ्रा मानि अनला खारियाव आगान थायै नङा होमबा रायजो राजाफोर बे अनला खारियाव जेसेबांखि गाग्लिया मानो
माने गाखांनायनि उनावनो बे स्लिम स्लाम जायो। थिग बिदिनो बिथांनि जेनाखि राव बै रावफ्रा माने खुनु बेसेन गैया आरो माने गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथाङा गोबां बाथ्रा बुङो, खिन्थु गावनि बुंनायावनो बिथाङा गावनो माइनास जाजोबो आरो रायजो राजाफोर। दा दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय, दिनै बिथांमोना बिपिएफआ जेबो मावाखै होनबालाय मा जानो, रायजो राजा दं। बिनि थाखायनो दिनै रायजो राजाया नैबे इउपिपिएल होननाय बुस्थुखौ माने नैबे बिटिसिनिफ्राय अराय समनि थाखाय माने बेसेबांबा रोमै रोमै जायगायाव माने बिदाय हरनो नागिरबाय आरो माने जे जायगानिफ्राय बिथांमोना नैबे बिटिसिआव फैफिननो हाया रायजोफोर। दा गोबां बाथ्रा सावरायबाय, एसेयावनो फोजोब्बाय लोगोफोर। थेंक इउ।